गिबियावनो आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनैहाय जोङो जिमनि बागै सावरायनो लादों। जोङो देहाखौ एबा सोलेरखौ मोजां फिटनेस लाखिनोबा बा समायना महर खालामनोबा जोङो जिम गेलेनांगौ। जिमाव जोङो थांनानै प्रेक्टिस खालामनांगौ आरो बेहाय जोङो जोंनि समायना महरखौ जोङो मोननो हागोन आरो देहाखौबो जोङो थाजिम मोनगोन आरो जोङो बेहाय गावनि सोलेरनि फिटनेसखौ जोङो लाखिनो हागोन। मानो होननानै बुङोबा आजिखालि जोङो फिटनेसा जोबोद गोनांथार जाबाय। मानो होननानै बुङोबा जोङो गोबां सुबुङानो आजिखालि बांसिनानो खामानि मावा दामानि मावा ओरैनो बांसिन थायो। बिनिखायनो जोङो जिमाव थांनाया आजिखालिनि जुगाव गोनांसिन जाथारबाय आरो जाय बिथांमोनहा जिमाव थांनो हाया बिथांमोनहा दैलि फुं एबा मोनाबिलियाव जाहाथे लामायाव थाबायनानै एक्सारसाइस खालामो आरो बिथाङाबा सोरबा जुदि फोथारफ्राव एक्सारसाइस खालामनानै लायोबा देहाखौ बिथांमोनहा मोजां थाजिमाव लाखिनो हागोन आरो समायना महर खालामनो हागोन। दिनैहाय आं नोंथांमोननो नैबेहाय देखायदों जे सावगारियाव मानगोनां बड'द्रानि एक्स MLA आंगुरलता देखा बिथाङा जिम खालामनाय नुथायखौ नुगासिनो नोंथांमोना। निस्सय बियो मोनसे जोंनि हिन्जाव माहारिफोरनि थाखाय जोबोद मोजां। मानो होननानै बुङोबा हिन्जाव माहारिफ्रा न'आव बांसिन थानाय जायो। बिनिखायनो बिथांमोनहा देहाखौ समायना खालामनोबा बा फिटनेस खालामनोबा बिथांमोनहा निस्सय जिमाव थांनांगोन। जिमाव बिथांमोनहा थाङोबा गावनि समायना महरखौ बिथांमोनहा बोखांफिननो हागोन। खायफानिया जोबोद उदैफ्रानो लरग'ग' जालायलाङो मेजेमजों आखाइफ्रानो। दा बिथांमोना बेफोरखौ फिटनेस खालामनोबा बिथांमोना जिमाव थांनांगोन आरो जाय बिथांमोना जिमाव थांनो हाया बिथांमोना फुं मोना आरो एक्सारसाइस खालामबाय थाबानो बिथांमोनहा गावनि इसेबाबो देहा सोलेरखौ मोजाङाव लाबोनो हागोन होननानै आंहा बिसास दं आरो खालामनायाबो गोनांथार आजिखालि जुगाव। जायनि जाहोनाव जोङो जिम एबा जोङो फिटनेसखौ थिग थायोबासो जोङो माखासे बेमार आजारनिफ्राय जोङो जानगार जानो हायो। बिनिखायनो एक्सारसाइस खालामनाया जोंनि सोलेरनि थाखाय बा देहानि थाखाय जोबोद गोनां। बिनिखायनो बयखौबो जाहाथे आङो एक्सारसाइस खालामनो थाखाय बयखौबो खावलायो। जाय बिथांमोनहा जिमाव थांनो हाया एबा जिमा खाथियाव गैया बिथांमोनहा सानफ्रामबो फुं आरो मोनाबिलि जाहाथे 1 घन्टा खरि लामायाव थाबायबानो बिथांमोनहा लासैनो फिटनेसा फैगोन बा बिथाङा गावनि मोजां देहा बिथांमोनहा मोननो हागोन। आरो निस्सय आंनि बे माखासे सावगारि दिन्थिनायखौ जाहाथे नोंथांमोना नायनानै बुजियो आरो बेखिनिखौनो आं दिनै बुंनानै फोजोबनाय जाबाय।